BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया जे BPF आरो UPPL खौ लानानै मोनसे गोनां बाथ्रा बुंदों जिहेतु नैबे BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै जे खौसेथि जानायनि बाथ्रा बुंदों मा बुङो खौसे जानांगौ होननानै बुंदों नामा खौसेथि जानायखौ आंबो बुंदों माने एबसुनि आफादगिरि दिपन बर' आरो खाम्फा बरगयारिया आं रायजो राजाफोरनिसिम दिनै बुंनांगौ बायदि मोनदों खारन हाग्रामा महिलारिया मैयाल' बुङाखै बेनि आगोलावबो खनब्रै खनबा बिभिन्न जायगायाव बिभिन्न खोथा बुंदों बियो आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों आं खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारि आंनाव फैदों बाखिखौ मानो बुङा मानो दोनखोमादों बे नोंथांखौ लोगो हमनायाव खालि खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' थाङाखै दासिमबो BPFनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आरो BPFनि सासे मस्ट सेनियर माने नेता रबिराम नार्जारि MLA बिथाङाबो दंमोन मा खारननि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि नलेजनिफ्राय रबिराम नार्जारिबो दंमोन बेखौ मानो दोनखोमादों मा बुंनो नागिरदों दा रहस्यआ बाहायनो थानानै दं बिथाङा जे ज' जानायखौ नाम मात्रआवसो लुबैयो रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो खिन्थु सिङाव बे जे ज' जानायखौ लुबैया बियो प्रमान जागासिनो दङ आरो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै दोननो हागौ हाग्रामाया बर' जाथिया इसेबां जाम्बा जाम्बि नंला बर' जाथियाव लेखा गोरोंफोरबो बुजिनो हानाय व्यक्तिफोरबो दंसै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया दोनखोमानानै दोननो हानाय नङा बेखायनो आं बुंदों जे मोनसे समावहाय आन्दलन खालामनानै दाजानाय बे BTC थैजों अरजों दाजानाय बे BTC आरो BTRआव बर' जाथिया गावसा गावसि थानो नाङा राजनैतिक भाबै सामाजिक भाबै आरो हायोबा धर्मीय भाबैबो ज' जानांगौ होननानै जों बर' हारिया लुबैदों गोलाव सम राजनिति खालामबोनायनि उनावहाय गावसा गावसिखौसो जोङो बांसिन नुबोदों बेनिखायनो सम सम जोंनि जातीय संगठनफोर एखमबा बर' साहित्य सभाफोर एखमबा जोंनि आइजोफोरनि संगठनफोर एखमब्ला जोंनि फरायसाफोरनि संगठनफ्रा बुंबोयो जे राजनैतिक भाबै जोङो खौसे जानांगौ ओंखायनो गावसा गावसिखौ फोजोबनो थाखाय रायलायलायनांगौ आरो बेबायदियैनो दिपेन बर' बिथाङा बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बावैसो उनाव आगोल बियो ज' जानायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबै BPFनि सोद्रोमा जानानै रायज्लायनायखौ बाहागो लादोंमोन आंनि नेतृत्वआव रबिराम नार्जारि रिहन दैमारि आरो इमानुएल मुसाहारि आरो जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTCनि रबिनसन मुसाहारि बिथांमोनहा बुंबाय जे सार नोंनि लिडिंआवनो बे रायलायनायखौ आगोलनाय जाथोंसै आं बुंबाय थिगैनो दं गतिके बे रोखोमै रायलायनाय जादोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिगौ रायजो राजा BTC बासिया बयबो मिथिगौ जे सानसेखालि सिलिगुरियावनो प्रथम रायलायदों बे रायलायनायनि अखानायैनो जोंहा कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद बसुमतारी मोनहा बे रायलायनाया जेबो नङा BJPनि अक्सिजेन जोबनायखाय दा BPFनि अक्सिजेन लानानै थांनानै थानो थाखायसो UPPLआ बे रायलायनायखौ खालामदों होननानै बुंजेनदों आरो बेखौ लानानै BPFनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादों सेबलायनाय जादों नागिरलायनाय जादों जे खोथाया बोरै ओंखारखो थाङै थुङै बेबो ओंखारहैबाय प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारी मोनहा बुंनानै लाबाय जे हाग्रामा महिलारिया जोंखौ लेंहरनानै बुंनो थिनबाय थानायखाय जों बे खोथाखौ बुंनांदों रायजो राजाफ्रा कनफिउज जानानै थायो ओंखायनो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ दोनखोमानानै खोथा बुंनायखाय आं बे सिंनि BPFनि खोथाखौ आं दिनै प्रथमबारनि थाखाय बुंबाय जदिअबा आं बुंनायाव दा सेनियर जाहा BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा उसुबिदा मोनगोन आं बुंनायखौ बेफोरखौ बुंनो नाङामोन होननानै साननो हागौ नाथाय रायजो राजाफोरखौ बेसे गोबाव दोनखोमानानै दोननो ओंखायनो आं दिनै बे खोथाखौ बुंबाय बेनि उनावहाय सावरायनाया खेबथाम जाबायमोन गुवाहाटियाव रायलायदों आरो धालिगावआव रायलायदों आरो जेब्लानो रायलायदों
ओरैहाय BPF साइडनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ दस्रा बुंबाय थादों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोननि मबाइलाव बांसिन दं बियो आरो बेफोरखौ हगारना होब्ला आं बुंनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि हगारना होयोब्ला रायजो राजाफ्रा साबसिन बुजिनो हासिगोन आं खावलायो नोंथांमोनखौ बे खामानिखौ नोंथांमोना माव जेन' रायजो राजाफ्रा आन्दोआव थानो नाङा प्रयजन दंसै दिनै गाइखेरखौ गाइखेर नुनांगोन दैखौ दै नुनांगोन गाइखेरजों दैजों लगायनानै नों जुदि दै होनना बुङो गाइखेर होनना बुङो बे थगायनाय जागोन बे मिसा जागोन ज' जानायनि बेलायाव UPPL निफ्राय जेबो समस्या गैया बेखौ जोङो प्रथमनिफ्राय मिथिदों बेखौ आं मिथिगौ रबिरामबो मिथिगौ बेखौ रिहनबो मिथिगौ बेखौ इमानुएलबो मिथिगौ बेखौ जोंहा रबिनसन मुसाहारि जायफ्राबो रायलायनायाव बाहागो लादों बयबो मिथिजोबगौ जोङो दा समस्या जाहैदों BPF निफ्राय जाहा हाग्रामा महिलारिनिफ्राय गावनि सार्थ'आ जुदि पुरन जाया एक नाम्बार कन्डिशनाव जुदि बियो एग्रि जालायलाया अब्ला बियो रायलायनायथिंनो थांहोखाया रावखौबो बेसो जादों आरो जायनि थाखाय आंखौ दखाराव हमनानै BPF दोल नागारनांनाय अबस्थासिम आंखौ लाबोदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ हंग्ला हंग्लि आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो लुबैयाखैमोन किन्तु बे मैया बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला समग्र बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा आरो बिभिन्न महलनि बुद्धिजिबिफ्रा आंखौ सोंबाय थाबाय आरो नोंथांमोनाबो फैनानै दिनै सोंबाय थाबाय आं बेखिनिसिम बुंबाय आरो बिनिफ्राय बांसिन आरो गेसाव गोफोनफोर दङ आं बेखौ बुंनाय नङा दा आंनाव फैनायाव जोङो बुंदोंमोन मोनसे समाव रायलायनायाव जे एबसु प्रेसिडेन्टआ जिहेतु मेडिएटर जाबाय मेडिएटरब्ला अफिसियेलि प्रमद बर'खौबो नोङो लोगो हमनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौबो लोगो हमनानै बोरै लांनो नागिरदों बेखौ मोजाङै सावरायलायनांगौ जोङो बेखौनो बुंदोंमोन जे BPFआ कंग्रेसजोंबो AGPजोंबो एलायन्स खालामबोदों माने एलायन्स खालामनायाव प्रब्लेम गैया आरो UPPLआबो दा BJPजों एलायन्स खालामदों माने एलायन्स खालामनायाव प्रब्लेम गैया ओंखायनो BPFआ माब्लाबाबो UPPL जानाय नङा UPPLआबो माब्लाबाबो BPF जानाय नङा ओंखायनो जों मोननैजों ज' जानानै एलायन्सआव जुदि भट गेलेयो अब्ला बेवहाय खुनु दस्रा पार्टिया गसंथानो हाया बेखौनो जों खालामनांगौ बेमोन दा बेवहायनो माखासे खोथा बाथ्रा ओंखारलायदों मैया जि सोंनाय सिबा सोर जागोन होननानै बिनि एन्सारखौ नोंथांमोनहा मा नुदों BTCब्ला आं जागोन आरो माने BTRब्ला प्रमद जागोन बाहाय माबा मिनिं दं नामा मा फोरमायनाय जादों माने ओंखायनो BTCआनो जागोन गावनो जानांगौ बे खोथाथिं लांनो नागिरदों